हादोरसा सोरखारा जौ जुवा ड्राग्स आरो जायखिजाया समाज बेरेखा हाबानि हेंथायै गोख्रोंनिफ्राय गोख्रों राहा लाबोदों आरो खायसे सुबुङा आयेन बेरेखायै ड्राग्स फालांगि खालामनानै हमजाबोबाय थादों। नाथाय पुलिस खुंथायनिफ्राय बेबायदि गोख्रों राहा लाबोसेयावबो खायसे सुबुङा दासिम आयेन बेरेखायै ड्राग्स फालांगि खालामनायखौ नुनो मोनबोबाय थादों। बेबायदि समावनो मोनसे स्रोद सुलुंनि बिथा खालामनानै कामरुप पुलिसनि एडिशनेल एसपिनि दैदेननाय पुलिसनि मोनसे हानजाया अरुणाचल थांग्रा गंसे बासखौ बायहाटा सारियालियाव सेबनानै हेर'इनजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हायो। हमनो मोननाय हेर'इननि बिबाङा 150 ग्राम जागोन होनना मिथिहोदों। बेबादिनो नगाव जिल्लानि जुरिया थानानि अ.सि. आरो एस.आइ. मितु दासनि दैदेननाय पुलिसनि मोनसे हानजाया फेग्रा मुवानि संदाननायाव साबोन केसआव लाबोनाय हेर'इनजों लोगोसे 3 सुबुंखौ हमनो हायो। हमनो मोननाय हेर'इननि बिबांखौ 12.37 ग्राम होनना मिथिना मोनो आरो हमजानाय 3 दुथां सुबुंखौ एरेस्ट खालामो। बे एखे जिल्लानिनो कावाइमारि थानानि आइ.सि. आरो एस.आइ. हिमांगि बरानि दैदेननाय पुलिसनि मोनसे हानजाया सेबनायाव सासे आइजोनिफ्राय गं 11 कन्टेनाराव लाबोनाय हेर'इन मोननो हायो आरो बिनि लोगोआव गं 90 लांदां कन्टेनारफोरखौ मोनो होनना मिथिना मोनो। गुबुन फारसेथिं करिमगंज जिल्लानि सिङाव थानाय सराइबारि पुलिस आउटपस्टनि आइ.सि.नि दैदेननाय पुलिसनि मोनसे हानजाया मोनसे स्रोद सुलुंनि बिथा खालामनानै आसाम आरो त्रिपुरा सिमायाव संदाननानै 10 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हायो होनना मिथिहोयो।